ना मोनफ्रोमबो एन्ट्रेन्स एग्जाम रिक्रुटमेन्ट एग्जामनि उनाव रिजाल्ट ओंखारो आरो रिजाल्टनि उनाव रिक्रुटमेन्ट बा सिलेक्शन प्रसेसा जानायनि उनाव बेखौ एपइन्टमेन्ट होनाय जायो दा बेयाव इन्डिभिजुवेलि केन्डिडेटफोरा जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन जायफोरनियाव एक्सपेक्टेसन दंमोन बयनियावबो गावबा गावनियाव मोनसे हिसाब निकास थायो आरो ग्रिभेन्सेसफोर थायो आरो बिथांमोनाबो सानदों जे मेरिटनि आधाराव आंबो मोननांगौमोन बैबो मोननांगौमोन आङो बै खालिबो बुंदों गोबां केन्डिडेटआ जोंनियावबो माखासे कमप्लेन होफैदों जे बिथांमोननि जि एन्सार कि दङ बे एन्सार कि मथे बिथांमोना बुरजा नम्बर मोननांगौमोन किन्तु बिथांमोननि सेलेक्शन बा मेरिटआव फैयाखिसै दा बे मेटारखौ लानानै डाइरेक्टर अफ एडुकेसन जगदीश प्रसाद ब्रह्मखौ टेलिफनिक बुंनाय जादों आरो जोंनिफ्राय बिथांखौ खावलायनायबो जादों जे एक सप्ताहनि जि मोनसे टाइम होनानै बिथांमोना केन्डिडेटफ्रा जुदि गावबा गाव ग्रिभेन्सेसफोर दङबा बेखौ साबमिट खालामनांगौ आरो बिनि उनाव बिथांमोना भेरिफाइ खालामगोन बा रिचेकिं खालामगोन आं मैयाबो बिथांजों रायलायदों जे रावबो जाहाथे केन्डिडेटआ डाउट थाया ट्रान्सपारेन्ट आरो जि बिथांमोननियाव माने रिकुवेस्ट बा आपिल बिथांमोना माने साबमिट खालामदों बे मथे बिथांमोननो मिथिहोनायनि बेबस्था खालामनांगौ अब्लानिया केन्डिडेटफोरनियाव बे डाउटआ थानाय नङा आरो गोबां खोथाफोरा गोबां ओंखारो दा बेखायनो ट्रान्सपारेन्टलि जेला बे सिस्टेमखौ खालामनानै होगोन इउनिभार्सिटिया रिटेन एग्जाम कन्डाक्ट खालामदों आरो जि सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड आरो बे बोर्डनि जि माने इन्टारनेल कमिटिया गासै रिजाल्टखौ तयार खालामदों जिखौ जों मिथियो दा बेखायनो एग्जाम कन्डाक्ट खालामग्रा बड'लेण्ड इउनिभार्सिटि बिनि माने कन्ट्रलार आरो सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड डाइरेक्टर अफ एडुकेसन जयेन्टलि गोरोबनानै बे स्टुडेन्टफोरनि जिखिनि ग्रिभेन्स दङ बेखौ रोखा खालामनानै होनांगौ आरो अब्लानो गासैबो थिग जागोन होननानै आं सानो आरो स्टुडेन्टनि केन्डिडेटनि जि ग्रिभेन्स बे ग्रिभेन्सखौ एड्रेस आरो रिड्रेस खालामनाया बयनिबो बिबान आं बेखिनिखौ मावनो थाखाय खावलायबाय आरटिआइखौथ' बयबो होनो हायो आरटिआइआ देशनि मोनसे आयेन आरो जायहानो डाउट थायो जायहानो गोसोआव माबा मोनसे सन्देह थायो बियो आरटिआइनि गेजेरजों एन्सार शीटखौ नायनो हायो बेयाव OMR दङ ना मा दङ बा बिनि जि मोनसे मेरिटनि जि टेलि खालामनाय बे गासैबोखौबो बिथांमोना मोननो हानायनि नायनो हानायनि ट्रान्सपारेन्टलि नुनो हानायनि बयहाबो अधिकार दङ आरो आरटिआइआ खुनु गाज्रि बाथ्रा नङा गाज्रि सिस्टेम नङा आरटिआइखौ नागरिकनि बा नोगोरारिनि अधिकारनि थाखायनो होदों जे राइट टु इनफरमेशन एक्टनि आन्दाराव बिथांमोना नुनो हायो नायनो हायो दा बेखायनो सोरबा आरटिआइ होगोन सोरबा रिकुवेस्ट लेटार होगोन जाय जि लेभेलाव गैया मानो बे ट्रान्सपारेन्टलि बयनोबो बे इनफरमेशनखौ होयोब्लानो बे क्लियार जागोन गोजोन्थों बर' माहारिनि गेदेमा सुबुंनि गेजेराव मैखोम रौता ओनसोलाव जोनोम जादोंमोन आरो बे साथामबो गेदेमा सुबुङा जोंनि गेजेराव गैलिया फारियै सोरबां सुबुं बिहुराम बर' जाय बर' राव थुनलाइ बर' हारिनि हारिमु थामोन्था रैखाथिनि थाखाय गावखौ थैस' थांस' बावसोमनानै जोबोद गाज्रि थासारियाव बिथाङा मेंनो रोङाजासिनो खामानि मावदोंमोन मुगानि दावहारु करेन्द्रनाथ बसुमतारी बड'लेण्ड सोमावसारनायनि सासे मैखोम दैदेनगिरि बड'फानि बड'लेण्ड आलादा रायजो दाबिनायनि समाव BPSCनि चेयारमेन जानानै आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि महरै बिथाङा बड'लेण्ड आलादा रायजोनि दाबिनि समाव मैखोमै बिथाङा सोमावसारनायाव दैदेनगिरि हिसाबै बाहागो लादोंमोन बिथाङा सासे आरो महेश्वर बसुमतारी जाय बिथाङा समाज आरो हारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि महरै 1993 मायथाइनिफ्राय 95 मायथाइसिम मैखोमै बिफाव लानानै बिथाङा हाबा मावदोंमोन बे साथाम गेदेमा सुबुङा जोंनि गेजेराव गैलिया नाथाय बिथांमोना जोंनि जेब्लाबो थुलुंगानि माने फुंखा आरो जेब्लायबो बिथांमोना जोंखौ इन्सपिरेसन होयो दा बे साथामबो गेदेमा सुबुंनि गोसोखांथियाव जोङो जुगामि मोनसे मुसुखा बेखेवनानै बा मुसुखा गायसननानै बिथांमोननि महर मुस्रि बिथांमोननि फिल'सफि बिथांमोननि जि प्रिन्सिपलखौ जों जेब्लायबो इन्सपिरेसन हिसाबै जाहाथे मोननो हायो आरो बिथांमोना जिहेतु मुलुगाव गैलिया बिथांमोनखौ मोनसे जायगायाव थिनानै जुगामि खालामना दोननाया आथिखालनि इयुन जोलैनि बिबान
आरो दुलाराय बर' फरायसा आफाद रौता ओनसोलनि उदालगुरि जिल्लानि रायजो राजाफोरनियाव मोनसे आपिल आरो दाबि दङमोन आरो बे आपिल आरो दाबिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांनि खाथियाव लाखिदोंमोन आरो मानगोनां चिफ बिथाङा जोंनि जि रिकुवेस्ट बेखौ मान होनानै साथामबोनि मुसुखा गायसननायनि थाखाय बेयाव पार्क मोनसे बिथाङा सेंसन खालामदोंमोन दिनै बेखौ जोङो ज' बयबो बेयाव बर'ल' नङा गुबुन गुबुन हारि माहारि बयबो बेयाव बाहागो लाफैदों फरायसा फरायसुलि बेयाव इन्टेलेक्सुवेल बेयाव गोबां एकाडेमिशियान एडुकेसनिस्ट आरो थारैनो दिनैनि साना जोबोद माने जाफुंसारनाय मोनसे गोजोनथावना सान आरो बिथांमोना जोंनि गेजेराव गैलियाबाबो माहारि दानायनि बेलायाव जेब्लायबो जोंखौ थुलुंगा होगोन जोंनि फारसे बिथांमोननि अनसायनाया अरायबो थागोन आरो बिथांमोननि आदर्श आरो आद्रा सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनाया जों बयनिबो बिबान बे पार्कखौ समायना रमायना खालामनानै लाखिनानै जाहाथे बयबो बेयाव फैनो हायो आरो बेखौ साबसिन खालामनो हायो बिनि थाखाय आरोबाव जों बयबो खामानि मावनांगोन आरो बे बिथिङाव बिटिआरनि चिफ बिथाङा डेभेलपमेन्टनि बा पार्कनि बिउटिफिकेसननि थाखाय आरोबाव राङारि अनसुंथाइ होगोन होननानै दिनै रायजो राजानि गेजेराव फोसावनानै थांदों आङो बिथांनिसिम साबायखर बावदों आरो न'खरनि माने साथामबो गेदेमानि न'खरनिफ्राय जाय बिथांमोना दिनै बाहागो लाबाय मुसुखा बेखेवनायाव बिथांमोना बिबार बावबाय आं बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावबाय गोजोन्थों। बे समावहाय नुनो मोनदों जिहेतु पार्क बानायदों पार्क बानायनायनि उनावहाय माखासे बेवहाय नांबावगौ मुवा दङ जेरै जिरायनाय गथ'फोर गेलेनाय जायखौ चिलड्रेन पार्क होननानै बुंदों बेनि सायाव मा मा बेयाव आरो जथेस्थ' नांबावगोन बे गिबि खेबनि थाखाय मुसुखा गायसनग्रोनाया जोंनि थांखिमोन बाउन्डारि वाल होनाया जोंनि थांखिमोन दा बेयो मोनसे लेभेलसिम जाबाय दा बेयाव जिरायनो थाखाय बा फिसा फिसा मेल मिटिं जानो थाखाय मोनसे न' नांगौ गथ'फोरनि गेलेनायनि थाखाय चिलड्रेन पार्कनि जिखिनि इन्सट्रुमेन्ट दङ मेटेरियेल दङ बेखौ नांगौ आरो साखाथियावनो जिहेतु फख्रिया नांजाबनानै दङ बे फख्रिया एसे माने खाथियाव दङ बेखायनो बिनि थाखाय गार्ड वाल प्रटेक्सननि थाखाय आरो बिउटिफिकेसननि थाखाय गोबां खामानि मावनांगौ दङ दा प्रमद बर' मानगोनां बिथाङा खोथा होदों रायजो राजानि सिगाङाव जे बिनि थाखाय आरोबाव 1 कोटि रां बेयाव होगोन होननानै रायजो राजानो बिथाङा कमिटमेन्ट होना गालांदों आरो बेखौ मावफुंनो हायोबा जथेस्थ' बेखौ मोनसे लेभेलाव इमप्रुभ खालामनो हागोन बेयो गोजोनथावना बाथ्रा आरो बेयाव बिटिआरनि चिफ मानगोनां बिथाङा एनाउन्स खालामदों जे ओनसोलनि रायजो राजा मेलेमजिबि गोरों गोरा ज' मोनसे कमिटि दानानै साथामबो गेदेमा सुबुं बिथांनि आबुं जिउ जारिमिन सुजुनांगौ आरो बे जिउ जारिमिना बर' माहारिनि बर' आन्दलननि सोमावसारनायनि बर' राव थुनलाइखौ माने जि मोनसे थासारियाव क्रिटिकेल थासारियाव बिराम बर' सारा फोथांनानै लाखिनानै गायसननायनि थाखाय खामानि मावदोंमोन करेन्द्रनाथ बसुमतारी